खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गाबोन ADRE 2.0 आनजाद नेमखान्थि सिमफायग्रा बिजाथिफोरा गोख्रों साजा मोनगोन। सा 4679 टिकेयारि फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामगोन बुंदों गिबि मन्थ्रि। ट्रेडिं केलेंकारिनि नायबिजिरनायखौ CBIनो होसिगोन। हिन्दी दिबसखौ लोब्बा लानाय गाहाय मन्थ्रि मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहआ नोगोरारिनो हामबाय हरदों। कख्लाबारि सापागुरि बारग' NDFB हानजाया 36थि मुंख्लं सान फालिदों। श्रीरामपुर पुलिसआ गसाइगावआव गोबां बिबांनि बारमि सुपारि जब्द खालामनो हादों। सालबारिनि उलुबारियाव माइदांस्रि एग्र फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि मावख' बेखेवदों। सिक्किमाव BPL आइजो आरो बेंगुराफोरनि थाखाय बेसेन नाङै बास सिबिथाय। जम्मु काश्मीराव गुलि बारुदनि दाङाबाजियाव सानै जवानफोरा मुंख्लं आरो सानै जोखोम। असमिया प्रतिदिन मावख'आव सानै सिखाव हमनो हादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गाबोन 15 सेप्तेम्बर रबिबार गाबोन खुंगोन आसाम सोरखारनि गेदेर थिसनथाइ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट सुंदयै ADRE 2.0 नि सायख' आनजाद। मख'नो गोनांदि गाबोन हायार सेकेन्डारि लेभेलनि थामथि थाखोनि 3,000निबो बांसिन मासिनि थाखाय सायख' आनजाद खुंगोन। बे थिसनथाइनि सायख' आनजादखौ 11,23,204 सा बिजाथिफोरा लिरगोन। गाबोन रायजोनि मोन 28 जिल्लायाव खना खनला ADRE 2.0 नि सायख' आनजाद खुंगोन। सायख' आनजादनि थाखाय मोन 28 जिल्लायाव गासै 2,305 आनजाद मिरुफोर थि खालामनाय जादों। बे आनजाद मिरुफोरनि गेजेराव 429 आनजाद मिरुफोरखौ सेन्सिटिभ होननानै सिनायथिनो हादों। बेनिखायनो बै 429 आनजाद मिरुफोराव पुलिस आरो हमगार्ड जवानफोरखौ सरजाबनानै डिप्लय खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि आसाम सरकारा सायख' आनजाद आरो कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ गोग्गो आरो आब्रुथियै खुंनायनि थांखियै आसाम पाब्लिक एग्जामिनेशन एक्ट 2024 खौ लाबोदोंमोन। बे आयेन बायदियै सायख' आनजादनि नेमखान्थि सिफायग्रा एबा सोंथि बिलाइ लिक खालामग्रा आरो ससियेल मिडियायाव भाइरेल खालामग्राफोरा 3 बोसोरनिफ्राय 10 बोसोरसिम साजा मोनगोन। बेजों लोगोसे 1 लाखनिफ्राय 10 कौटि रांसिम जुरिमाना होनांगोन। रायजोनि थिखायारि खोन्दो एबा कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि गाहाम खौरां। रायजोनि सा 4,679 थिखायारि फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामसिगोन। बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि सुक्रुबारखालि आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल खुंनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम लकसेबा भवनाव खौरांगिरिनि मेल खुंनानै सा 4,679 कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनायनि बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि बे कन्ट्राक्चुएल फोरोंगिरिफोरखौ कंग्रेस खुंथायनि समाव थिसनथाइ होनाय जादोंमोन। गिबियाव 12,000 दान बान्था होदोंमोन आरो 2013 मायथाइयाव आजिरा लानायनि समखौ 60 बोसोरसिम बारायना होदोंमोन। बिसोरनो रेगुलार फोरोंगिरि महरै दान बान्थाबो होनाय जादोंमोन। दायो बिसोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जायो। बेनि थाखाय रायजो सोरखारा 10 साननि गेजेरावनो फोसावथाय होगोन। अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि नायबिजिरनायखौ CBIनो होगोन। सुक्रुबारखालि आसाम सोरखारनि केबिनेट मेलनि उनाव बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोनाङै सोमावग्लुंनाय ट्रेडिं केलेंकारिनि हेंथायै गासै मोन 32 केस रेजिस्टार जादों। ट्रेडिं केलेंकारिनि गासैबो केसखौ CBIनो होगोन। बेनि सायाव गोदान केस रेजिस्टार जायोब्ला बे केसखौबो CBIआ नायबिजिरगोन। CBIआ बेनि सायाव नायबिजिरनो राजि जाबाय। बे केसखौ CBIनि आखायाव गथायनो थाखाय 1 दानसो सम नांगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों।
मख'नो गोनांदि ट्रेडिं केलेंकारिनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम पुलिसआ मोनसे स्पेशल टास्क फोर्स सुंद'यै एसटीएफ दानाय जादों। सीआईडीआ दैदेननाय बे केसखौ नायबिजिरनायाव दासिम सासेनि उनाव गुबुन सासे गोबांसा लुथिग्राफोरा हमजागासिनो। दिनै हादरनाङै हिन्दी दिवस फालिदों। दिनै हिन्दी दिवसखौ लोब्बा लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाहआ हादरनि नोगोरारिफोरनो हामबाय हरदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों देशबासिनो हिन्दी दिवसनि हामबाय हरदों। मोदीनि सिगां मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह हिन्दी दिवसनि हामबाय होदों आरो गासैबो भारतनि रावानो जोंनि थाखाय गोग्गानाय आरो जारिमिनारि। बै रावफोरखौ नागारनानै हादरा दावगालांनो हानाय नङा होननानैबो बुंदों। बबेखानि भारतनि सोरखारि राव हिन्दीआ गासैबो भारतारि रावफोरजों लोगोसे गोख्रों सोमोन्दो दं। देग्लाय हिन्दीआ हादरनि सोरखारि राव महरै 75थि बोसोर जाबाय आरो बे गोलाव बोसोराव हादरखौ बयखौबो फोनांजाबना लाखिदों होननानैबो अमित शाहआ एक्सआव लिरदों। दिनै 14 सेप्तेम्बर आरो बे 14 सेप्तेम्बर एबा दिनैनि दिनावबो सिगां बोसोरफोरनि बायदि बारग' एनडिएफबि हानजाया एनडिएफबिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरानि मुंख्लं सानखौ मुंख्लं सान महरै फालिबोनाय बायदि देग्लाय बोसोरावबो गुबुन गुबुन जायगाफोराव बारग' एनडिएफबिफोरा मुंख्लं सान फालिदों। बेबायदिनो दिनै कक्लाबारि साफागुरि बारग' एनडिएफबि हानजायाबो कक्लाबारि साफागुरि ओनसोलनि मुंख्लं नखरफोरजों लोगोसे 36थि मुंख्लं सानखौ फालिदों। फुंबिलि समाव गोसोम फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों बे 36थि मुंख्लं सान फालिनाया जागायो आरो गोसोम फिरफिलाखौ आलासि महरै बाहागो लाफैनानै बिरहोयो एनके बेटबारि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि मथिन्द्र दैमारिया। बेनि अनगायैबो मुंख्लंफोरनि गोसोखां खाम्फायाव जेवारि फोजोंगिरि आरो बिबार बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै मावफुंनानै होयो बरखाग्रा गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि अमितेजार लाहारिया। लोगोसेयैनो मुंख्लं नखरफोरनो मान बावजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो एनके बेटबारि गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि बालिका नार्जारिया। अदेबानि कक्लाबारि साफागुरि बारग' एनडिएफबि हानजाया गावसोरनि बियाबनि सिङाव थानाय गासैबो मुंख्लं नखरफोरखौ हांख्रायनानै मान बावनाय हाबाफारि खालामो। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम बंगसिम बाजुगावआव गोबां बिबांनि बारमि सुपारि हमनो हादों। पुलिसखौ नुनानै गारि गारनानै खारखोमायो ट्राक सालायग्राया। मख'नो गोनांदि दिनै फुंनि समाव गसाइगावनि 1 नं बाजुगावआव सिमुलटापु पुलिसआ गंसे ट्राकनिफ्राय मोन 29 बस्ता गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय बारमि सुपारि हमनो हायो। गय सुपारिखौ WB 69A5733 नम्बरनि टाटा आइसकार गारिजों मेघालय रायजोनिफ्राय लाबोदोंमोन होननानै पुलिसनि सुलुंनिफ्राय मोनथिनो हादों। 1 नं बाजुगावआव पेट्रलिं होबाय थानाय समाव पुलिसआ गय सुपारि लाबोनाय ट्राकखौ लाखिनो थिननायाव गारिखौ गारनानै खारो ड्राइभारा। मिन्थिनो मोनबावनाय बादिब्ला गासै गय सुपारिया सोनाब बंग रायजोनि 12 बिसानि मना मुंनि सुबुंनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिमालटापु ओनसोलनि थागिबि खायसे सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो गय सुपारि बारहोबोनायाव मदद खालामबोनायनि अजद सिखारबोबाय थानाय समावनो दिनै फुंनि समाव पुलिसआ गय सुपारिजों लोगोसे गारिखौ जब्द खालामनो हायो। पुलिसआ हमनो हानाय गासै बारमि सुपारि गयनि हाथाइनि बेसेनखौ गासै 6 लाख रांनि जागोन होननानै साननाय जादों। आबादखौ बिथा खालामनाय कम्पानि माइदांस्रि एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि गाहाय मावख'खौ आसारखान्थि बायदियै सालबारि महकुमानि सिङाव थानाय अलुबारियाव बेखेवनाय जायो। माइदांस्रि एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानि प्राइभेट लिमिटेडनि गाहाय मावख'खौ UPPL दोलोनि आबादारि सेलनि नेहाथारि अमरजित बसुमतारिया बेखेवदोंमोन। बे बेखेवनाय जथुम्माखौ माइदांस्रि एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि गाहाय बिथोनगिरि किशोर कुमार रामसियारिया दैदेनदोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव माननि आलासि महरै बाक्सा जिल्ला आबाद मावख'गिरि दुलाल चन्द्र दासआ बिबुंथि लाखियो।
बे मावख' बेखेवनाय हाबाफारियावनो UPPLनि मिडिया नेहाथारि हान्थिगिरि नार्जारि, सालबारि जिल्ला कमिटिनि आफादगिरि बिखन गयारि, मान्यालासि महरै लिंथुमगिरि ब्रज कुमार बसुमतारी, आबाद जौगाखां मावख'गिरि दीपशिखा गस्वामी, आबाद खोन्दो मावख'गिरि प्रणब दास, रुपापल्ली VSDCनि आफादगिरि मानिक चन्द्र बर'आ बाहागो लादोंमोन। माइदांस्रि एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि गाहाय बिथोनगिरि किशोर कुमार रामसियारिया फोरमायथिनाय बायदिब्ला माइ आबादनि सायाव गुबै कम्पानिखौ बानायनाय जादों। लोगोसे बायदि बायदि आबादफोरबो थागोन। बेबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्रायबो माइ आबादनि फिथाइफोरखौ बे माइदांस्रि एग्र' फार्मार प्रडिउसार कम्पानि लिमिटेडआ दिखांनाय जागोन आरो सोरबाफोर माइ फिथाइखौ फानोब्लाबो लाखिनाय जागोन आरो माइलिबो बानायनाय जागोन होननानै फोरमायदों। सिक्किम सोरखारनि बासफोराव BPL थाखोनि आइजो आरो बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय बेसेन नाङाजासे बास सिबिथाय होनो फोसावदों सिक्किम सोरखारा। सिक्किम रायजोनि सिङाव जेरावखि हान्थिया मानो भारा होनाङाजासेनो जायफोरा BPL थाखोनि नखरनि आइजो आरो जायफोरनि देहाया 40% बेंगुरा बिसोरो सिक्किम सोरखारनि बासाव ओरैनो हान्थिनो हागोन होननानै सिक्किम सोरखारा फोसावदों। जम्मु काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि सिङाव थानाय साद्रु गामियाव शुक्रबारखालि भारतारि जवान आरो माओबादिफोरनि गेजेराव सोमजिखांनाय गुलि बारुदनि दाङाबाजियाव 2 जवानफोरा मुंख्लं जानायजों लोगोसेनो 2 जवानफोरा गोब्राबै जोखोम जादों। भारतारि रौनिया हान्जानि हाइट नाइट कर्प्सआ समाजारि बिजों टुइटारनि गेजेरजों गावसोरनि नेमखान्थि बायदियै सेलुट लानानै मान बावनायखौ फोरमायथिनानै होनायजों लोगोसेनो बे दाङाबाजियाव मुंख्लं जानाय जवानफोरखौ नायब सुबेदार बिपान कुमार आरो सासेखौ सिपाही अरविन्द सिंह होननानै सिनायथिनाय जायो। बेनि अनगायैबो जोखोम जानाय जवानफोरखौ फाहामथाय होनो गोख्रैयैनो दैथायहरनाय जायो। बबेखानि स्रोद संदाननायनि गेजेरजों खौरां मोननायनि उनाव पुलिस आरो जवानफोरा साद्रुनि नेटगाम ओनसोलाव उदखारिफोरनि बेरेखायै अपारेशन खालामनायाव बेबायदि दाङाबाजिया सोमजिदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोनदि राइजिं स्टार कर्प्सआ काठुआनि कान्डारायाव साननि समाव 2 माओबादिफोरखौ एनकाउन्टार खालामनायबो जादोंमोन। गुवाहाटी चान्दमारी ओनसोलाव थानाय असमिया प्रतिदिन खौरां बिजोंनि मावख'आव सुनिबार फुंनि समाव एलुमिनियाम थार आरो बेटारि खावनो नाजानाय 8 सिखावफोरनि 2खौ हमनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हर गेजेरनि समाव सिखावफोरा मावख'आव हाबदोंमोनब्लाबो मावख'नि खामानि मावग्रा सुबुंफोरा बिसोरनि गेजेराव 2 सिखावखौ एलुमिनियाम थार लाना खारनाय समावनो हमनो मोनो। बबेखानि सिखावफोरा हमजानाय समाव खामानि मावग्रा सुबुंफोरखौ देगारजों सुनो हुमखिबो होनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बेनि अनगायैबो सिखावफोरा गासैबो फेग्रा मुवा बाहायनायमोन जाउनाव ग्रेप्तार खालामनाय सासे सिखावनि पकेटनिफ्राय गंसे सिरिन्जबो जब्द खालामनो मोनो। खौरां मोननायनि उनाव चान्दमारी पुलिसआ 2 सिखावखौ लानानै थांनाय जायो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायजों लोगोसेनो माखासे सिखावफोरखौ ग्रेप्तार खालामनो थिरांथा लानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।